जोङो जेबो मोनफेराखै सार बिनिखायनो जोङो इउपिपिएलखौ गोबां दुखु मोनबाय आरो बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय जोङो सरखार गैयाबाबो जोङो गोबां मोजां मोनबाय जोङो दा बिदिनो सानफा एफा मा जागासिनो दं रायजो राजाफोर नुवाखै नोंसोरो अबस्थाफ्रा नङा होमबा बै ट्रेक्टर बोरायनि अबस्थाया नङा होमबा रायजो राजाफोर जोब्बायब्रा जोब्बाय एकदम जोब्बाय माने 2025 होनो नामा 25 खौ दा बै फैनायनि सिगां माने बे दोलोआ माने स्लिम जाखागोन होनदोंना आङो ओमफ्राय बे जाय माने दैदेनगिरिफोर माने बै बिथांमोनाल' थाबोसिगोन आरो जाय मोनजानायफ्रा खिन्थु मोनजाया खारनजोबसिगोन एबार आरो दासिमबो सरखार दं नालाय माने एसे एनैया दंबावो माने बोथोरा माने सफैनांगौ दंबावो नालाय नंखायनो बे जोबनोसैयाव एसे एनै मोनजागोन खोमालै होननानै दा बिराद मानसियानो नांथाबनानै दं आरो रायजो राजाफोर दा नांथाबमालाय मा जाबावनो रायजो राजाफोर नङा होमबा बिसोरो एकदम मा होनो मावनांगौखौ मावखाजोब्बाय नङा होमबा गोरोन्थिखौनो ब्रे मावखाजोब्बाय बिसोरो फाग्ला हाजारखि लाख माने मोसौ मैसो माने भगबाननो फुजा होबाबो बे जोबनायानो जोब्बाय आरो उल्थासो जागोन आरो फुजा होबाबो माने बै सोरनिबा थाखायसो फुजा होनाय जागोन बिथांमोना माने पाप मावखाजोब्बाय नालाय बोरै जाबावनो रायजोफोर जालाब्रा सेस एबार नायदो बिथांमोना बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन ना बै समाव गोसोआव दंना गैया आरो बे प्रमद बुन्दु गाबनायफोरखौ गोसोआव दंना गैया आरो सोरबा गाफ्लानायफोरखौ गोसोआव दं रायजोफोर भिडिअखौ लाबोनांगौबा माने बिराद लाजिगोन बिसोर ओंखायनो लाबोलाबाय आं भिडिअफोरखौ खिन्थु खुगाजों लाबोनाय जाबाय आरो गाइस दाखालिसो बावैसो माखासे घटना जाबावदों लोगोफोर आरो रायजो राजाफोर माने बै ट्रेक्टरनि माखासे बिथांमोना थांनानै आंनि लोगोखौ बुरखायहैदों जाहैदों फाग्ला बे थाबाय थाना मा मोननांगौ जाखोब्रा नोंसोरलाय माने सरखार गैया बरखार गैया होनना बुंहैदों जाहैदों जों फैदोब्रा जों ट्रेक्टरजों स्किम मोनगोन आरो जइन जाबानो एसे एनै मोनगोन होननानै लेंहैदों जाहैदों फाग्लासो दिनै बिथांमोना थाखा फैसा जासिनानै स्किम जासिनानै मानसि नागिराबानो उफाय गैला रायजोफोर माने अब्लाबो बिथांमोना थांजाया आरो दा आगोलहाय माने बिदिनो बिपिएफनिफ्राय कयेकजन थगायलाबायनानै थाखा फैसा जासिनानै माने मा खालामदों बिथांमोना माने जइन खालामलाहैदों आरो दा बिथांमोनाबो दा माने जइन जाहैबाय थाखानि लबाव दा गैया बाखि जाहैदों रायजोफोर फाग्ला जइनियाबो बाखि जाफेरो फाग्ला थैनायनि उनाव माने फैसा मोनबा मोजां जायो बे रायजोफोर सिखाव थांखांनानै सोलोसो दा गोदोनायाव लिलि लाला आर'नाइ गानहैखाथारबाय फाग्ला नों इउपिपिएल नंला होमबालाय जाबावो बे दा ओरैबो फैनो हाया जारलानानै दं आरो बिराद गाज्रि कन्डिसन दा जिखुनु हक बै ट्रेक्टर बोराया जेखि बुङा माने दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा फोथायला जिखुनु बे 5 बोसोराव बिथांमोना सरकाराव थानानै गोबां खामानि मावनो रादाय होदों माखौथो मावनो हाखो दिनै जेनाखि बिटिआर बै बिटिआरनि दफाफोरखौनो दिनै बिथांमोना मोनसेबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखिसै आरो लामा सामा मोजांबो बानायनो हायाखिसै दिनै बिथांमोना आरो अफिस टफिस बानायनाय सोरनोबा साख्रि होनायखौथ' बेफोरखौथ' माने बल बायदि जोंनाव गोजौआव नङा होमबा गाइस दा बिदिनो थगायबाबो थगायनो हाला बिथांमोना एकदम माने फैसा जासिलाबायनानै जइनिं जानो लेंला हायो बिराद फाग्ला बुस्थु बे ट्रेक्टर बुस्थुआ दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सिन्था खालामनो रोंनांसिगोन भबिसतखौ इयुनखौ आरो जाहाथे नैबे बिटिसिआ अराय सम माने रैखा जायो आरो बर'नि नांनाय मानिखौ सुफुंनो हायो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजो राजाफोर नङाबा जेबो लाब गैया दिनै ट्रेक्टर गाबोन बिबार बेफोर होनबाय थायोबा मालाबा सेसो जागोन बेखौ मिथिखा सापर्ट दंमोन इउपिपिएलजोंनो ओमफ्राय जोङो वमेन सेलाव जोंनो जेबो होआखै आरो जोङो जगदान होबाबो आरो बेनिखायनो जोङो दायो गोदान दा बिपिएफआव जोङो जइन जाफैबाय बे जोङो बिपिएफखौनो जों मोजां मोनबाय दायो गोबां जइन जाफैबाय जोंनि इउपिपिएलनि जगदानबाबो जोङो बिपिएफआव दायो गोदान मोजां मोननानै जोङो जगदान जाफैबाय जिबायदि बुंदोंमोन सानसे समावहाय
इउपिपिएल सरकारा गोबां खोथा होदोंमोन घरे घरे साखरि घरे घरे गासैबो समान जागोन होनदोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो गोबां माने आसनि मोनगोन अमा फिनाय दाउ फिनाय गासैबो सुबिदाखौ मोनगोन होनदोंमोन मोननो हादों नामा जोङो जेबो मोनफेराखै सार मा मोनाखै जोङो जेनेबा न'बो मोनाखै अरुनदयबो गैया आरो लेट्रिननि जोंनिफ्राय 250 फैसाबो लाबावबाय जोंनो न'खराव मोनसे होगोन होननानै नाम सफैबाय लिस्ट सफैबाय होननानै जों बेखौबो मोननो हाबावाखै बिनिखायनो जोङो इउपिपिएलखौ गोबां दुखु मोनबाय आरो बिनिखायनो जोङो बिनि बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय जोङो मोजां मोननानैनो सरकार गैयाबाबो जोङो गोबां मोजां मोनबाय जोङो गोदो जे सिगांहाय जोङो बिसोरनिफ्राय गोबां आसनि मोनदोंमोन ओमफ्राय जे सरकार गैला जेनेबा जोंबो इउपिपिएलआव जोङो जगदान जाफिनदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो बारबोफिनबाय दायो बे जोंनो जेबो आसनि होआसै नालाय ओंखायनो जोङो दायो बिपिएफआव जोङो मोजां मोननानै दायो जगदान होफिनबाय आरो दिनै जोङो 50 जनसो जाबाय फैबाय थानाय बैसागुखौ नोंथांमोना बिपिएफनो होगोन बिपिएफनोनो होगोन जोङो बिपिएफआवनो गासिबो जगदान जाजोब्बाय गाबोन समफोर सोरबाफोर बुजिस्लायफैयोब्ला फैसा जाया जों फैसाजों लुबैया जोङो जेनेबा जोंनि प्राइमारि लेभेलावहाय जोङो मोजां जानांगोन जेनेबा महिलाफोरखौबो जोङो वुमेन सेलफोरखौबो जोंखौ समानै नायनांगोन होमबासो जोङो मोजां मोनगोन आरो नाथाय बुंदोंदि गबिन्द बसुमतारी गोबां माने गावनि समस्या मावदों होनदों नाथाय मा नोंथाङा बेनि बेलायाव जेबो नुनो मोनाखै नामा जोंनिथिंथ' बे प्राइमारि सपनगाव प्राइमारियाव जेबो गैया जों जेबो मोनाखै जेबो अरुनदय आसनि मोनाखै बेनिफ्राय बै मा होनो खेथियकनि PM किसाना बेखौबो मोनबावाखै जोङो